क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि साबखाथा पुलिसा हरखाबै सेबनानै साबा जुवारिखौ हमनो हादों। दुर्गा फुजानि सिगाङाव थांनाय हराव गसाइगावनि 2 नं पलासपुरि गामियाव हजरत आलीनि न'आव जुवा गेलेबाय थानाय समावनो साबखाथा पुलिसा बेंनानै साबा जुवारिखौ हमनो हायो। साबखाथा पुलिसा जुवारिनिफ्राय तास बिलाइजों लोगोसे नोगोद 15,500 रांबो मोननो हादों। पुलिसजों हमजानाय साबा जुवारिया जाबाय फारियै पलासपुरि गामिनि हाफिजुर रहमान, आफसार आली, शाहजाहान मिया, आबु तालेब शेख आरो भमराबिल गामिनि इनसान आली। एकदम स्पष्ट बांला स्पष्ट बोला।